गिबियावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव गिबियावनो साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, दिनै आरोबाव आङो नोंथांमोननिसिम मोनसे गोदान टपिक आङो लानानै फैबावलायबाय। स' बे टपिकआनो जाहैबाय Why Jesus had to born in this world? जिसु ख्रिस्ट'आ दिनै बे संसाराव मानो जोनोम जादोंमोन? जे दिनैनि टपिकआनो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ दिनै बे संसाराव मानो जोनोम लानो नांदोंमोन? बेखौनो नोंथांमोनजों गुसुङै शेयार खालामज्लायनो थाखाय आङो बे भिडिअखौ दिनै लाबोदों। मानोना the Christmas is coming very soon among of us, dear friends. मानोना जोंहा बर'दिना जोंनि गेजेराव गोख्रैनो जोंहा फैगासिनो दङ। बेनिखायनो साफ्रोमखौबो आरोबाव एडभान्स मेरि क्रिसमास डियार फ्रेन्ड्स, आई विश अल अफ यू साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै विश खालामहरदों, बरायहरो जे साफ्रोमखौबो मोजां रंजाथाव क्रिसमास होननानै साफ्रोमखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, फैदो जोङो गुबै टपिकखौ जोङो सोलोंज्लायदिनि। दिनैनि गाहाम बाथ्राया दिनै जोंखौ मा फोरोंनो सानदों? ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम लायाखैमोन जे बुहुमनि मानसिफोरखौहाय ख्रिस्टियान खालामनो होननानैहाय। जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जादोंमोन बे बुहुमावहाय सुबुं हारिनि पापखौ मोनसे पारफेक्ट सेक्रिफाइस, गावखौनो बलिदान होनानै, नंथारगौ सैथोथा मोनसे गावखौनो गावनि जिउखौनो क्रुसनि सायाव बलि होनानै सुबुं हारिखौ पापनिफ्राय उदांस्रि होनो थाखायसो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम जादोंमोन। मानोना दिनै गोबां मानसिया दिनै मिथियो बा साननानै लायो जे जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानसिफोरखौ ख्रिस्टियान खालामनो होननानैसो जोनोम जादोंमोन होननानै दिनै मिथिनानै लायो। नाथाय बे नङा। बे ख्रिस्टियान सोदोबा दिनै माब्लानिफ्राय फैदों, आं गुसुङै बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो आखायाव लाग्रोबाय। स' ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम जानानै सोरगोआव थांफिनदोंमोन, सोरगोआव थांखांनायनि उनाव बेनि सेलाफ्रा एन्टिय' होननाय मोनसे जायगायाव बिदिनो जमा जानानैहाय सानफ्रामबो इसोरनाव आर'ज खालामनायमोननो ज' जानानै। बेबायदि आर'ज खालामबाय थानायखायनो दिनै मानसिफ्रा दिनै ख्रिस्टियान होननानै मख'जेनदोंमोननो। बै समावहाय बै समनिफ्रायनो दासिमावबो दिनै जायफ्रा जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाय हुदाफोरखौ लायो, मानियो, बिसोरखौनो दिनै ख्रिस्टियान होननानै दिनै मिथिनाय जायो। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम लादोंमोन नोंथांनि आरो आंनि पापखौहाय उदांस्रि होनो थाखायसो, बे बुहुमाव थानाय मानसिफोरनि पापखौ उदांस्रि होनो थाखायसो दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जादोंमोन। जायफ्रा जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनायखौ लायो, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'नि थिननायखौ मानियो, बे मानसियानो दिनै गावनि पापनिफ्राय दिनै उदांस्रिखौ दिनै मोननो हायो। दिनै गाहाम बाथ्रा बाइबेला दिनै जोंखौ बेखौनो फोरोंदों। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ ख्रिस्टियान खालामनो होननानै बे संसाराव जोनोम जायाखै ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर। नाथाय जोंनि गोबां मानसिफ्रानो गोरोन्थि बुजिनायाव दासिमबो दङ होननानै सोरबा आं सानो। बेनिखायनो जोङो बेखौ मिथिनाया गाहाम जे जिसु ख्रिस्ट'आ जायफ्रा जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनायखौ लागोन, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'नि आज्ञा नेम बादि सोलिगोन, बेनो जायफ्रा बाइबेलनि थिननाय बायदि मानिगोन, बेनो गावनि गिदिर पापनिफ्राय, थैनो नांगौनिफ्राय उदांस्रिखौ दिनै मोननो हायो होननानै दिनै बाइबेला दिनै जोंखौ फोरोंदों ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो दिनै बुहुमावहाय इनायनो पापजों दिनै साग्लोबबायमोननो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर। मानसिया पापआव बारानिफ्राय बारा जालांबायमोननो। गोसोबादि दिनै पाप मावबायमोन, गोसोबादि जानायमोन, लोंनायमोन, गोसोबादि मानसि बुथारनायमोन, गोसोबादि गाज्रि खामानि मावनायमोन, गोसोबादि रंजानायमोन। बेफोरबादि पापजों दिनै संसारा बुंफबबायमोननो। नाथाय इसोरा बेफोरखौ नायनानै थानो हायैनि
इसोरा गावनि गेदेर अननायखौ दिन्थिनो थाखाय बे संसाराव दिनै जोनोम जादोंनो मानसिफोरखौ पापनिफ्राय उदांस्रि होनो थाखायसो बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जे जिसु ख्रिस्ट'आ माखासे रिजनफोरनि थाखाय जोनोम जादोंमोन होननानैबो दिनै जोंनो गाहाम बाथ्राया दिनै खोन्थायो अब्ला आं नोंथांमोननो माखासे रिजन फरायनानै खोनासंहोनि बे समाव मोननैसो that means 4 points आङो लाबोदों सिम्पल रिजन देन सोरबा मिथियैफ्रा जेन' मिथिनो हायो जे जिसु ख्रिस्ट'आ मानो बे संसाराव जोनोम जादोंमोन बेखौ स' बेखौ जोंहा मिथिनाया खोब गोनां अब्लासो जोङो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानो फैदोंमोन बेखौसो जोङो मोजाङै मिथिनो हागोन Number 1 reason से नाम्बार जाहोनानो जाहैबाय Jesus had to born because of mankind's sin नै जिसु ख्रिस्ट'आ सुबुं हारिनि पापनि थाखायनो जोनोम लानो नांदोंमोननो आं दहाय एसे सिगाङावनो बुंबाय जे मानसिया बेबायदि पापजों बुंफबबायमोननो मानसिया बेबायदि पापजों फुल जाजोब्बायमोननो बेनिखायनो बे मानसि सुबुं हारिनि पापखौ सुस्रांनो थाखाय बे सुबुं हारिनि पापखौ उदांस्रि होनो थाखायसो जिसु ख्रिस्ट'आ जोनोम लानो नांदोंमोननो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बे संसाराव मानोना जोङो बयबो मिथिगौ आदम आरो हवाखौ आङो नोंथांमोननो गुच्छङै मोनसे एग्जाम्पल लाबोनि इसोरा आदम आरो हवाखौ बिराद गिदिर अननायजों सोरजिदोंमोन आरो मोनसे बेबायदि इनभाइरनमेन्ट बेबायदि बारहावा बेबायदि बागान बेबायदि जायगायाव दिनै इसोरा दोनदोंमोन जि जायगायाव थायोब्ला गासैबो गावसोरनि नांगौफोरखौ बिसोरो मोननो हाजोबो आरो बे जायगायाव इसोरा दोनदोंमोन बिसोरखौ आरो लोगोसे इसोरा बिसोरजों थाफायोमोन लोगोबो जायोमोन नाथाय मानसिया बे आदम आरो हवाया इसोरखौ मानियैनि थाखायनो दिनै बे गिदिर पापा दिनै जों सुबुं हारिनि सायाव दिनै फैदों बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर आं सानो नोंथांमोना बेखौ दिनै मोजाङैनो मिथिबाय होननानैहाय जोङो नाम्बार 2 रिजन बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थाबावनि नाम्बार 2 रिजना जाहैबाय Jesus had to be born because God wanted to reveal his own character जे जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जानो नांदोंमोननो जे गावनि नंथारगौ आखल आखु कारेक्टारखौ नुजाहोनो मानसिफोरनो खोन्थानो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम जादोंमोननो जे इसोरा माबादि अनो बेफोरबादिखौ दिन्थिनो थाखाय दिनै इसोरा जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव दिनै जोनोम लानो नांदोंमोननो बेयाव लिरदों इसोरा गावनि धोरोमिया नंथारगौ सैथोथाखौ नुजाहोनो थाखाय बे संसारावहाय जोनोम जादोंमोननो जेन' बयबो साफ्रोमबो मानसिया इसोरनि नंथारगौ आखल आखु बेबहारखौ दिनै मिथियो आरो साफ्रोमबो मानसियानो स्पिरिचुवेलि एन्ड फिजिकेलि इसोरबादि दिनै जायो आरो बुजियो होननानै दिनै जिसु ख्रिस्ट'आ बेखौ साननानै दिनै जोनोम लादोंमोन बे संसाराव दिनै गाहाम खौराङा दिनै माखासे पइन्टफ्रा दिनै जोंनो बेखौ खोन्थायो आरो नाम्बार 3 रिजन आं बेखौ नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनि बे समावहाय मा होनदों Jesus had to be born to remove the sins of humankind through a perfect sacrifice नै जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जादोंमोननो मानसिनि पापखौहाय बोखारनो थाखाय पारफेक्ट सेक्रिफाइस नंथारगौ बुलि होनानै मानसिनि पापखौ उदांस्रि गोजान खालामनो थाखाय बे संसाराव जोनोम जादोंमोन ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर दिनै गोबां मानसियानो दिनै होनो मानो बियो एग्जाम्पल हिसाबै आं नोंसिनो लाबोबावनोसै बे समाव मानो बियो होमबालाय क्रुसाव थैनो नांदोंमोन होननानै दिनै गोबांथार दिनै मानसियाबो दिनै आरो सोंबावो बेनि गेजेरावनो कुइसन खालामो
नाथाय जोङो बेखौ मिथिथारनो नांगोन जे जिसु ख्रिस्टआ पारफेक्ट सेक्रिफाइस होनदों नंगौना नङा पारफेक्ट सेक्रिफाइस होदों गावखौनो माने गावखौनो नंथारगौ सैथो बुलि होनानै मानसिनि पापखौ बोखारनो थाखायसो जिसु ख्रिस्टआ बे संसाराव दिनै जोनोम जादोंमोन नाथाय गोबां मानसियानो दिनै मिथिया जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैनानै मानो थैफैदोंमोन गोबांथार मानसि लेखा गोरोंफ्राबो दिनै मिसआन्डारस्टेन्डिंआव दिनै दङ मानो दङ बिथांमोना गोथौयै दिनै बाइबेलखौ फरायाखै ओरैनो सा सा मिथिनायखौनो येस नंथारगौ दिस इज द राइट होननानै सानो आरो नाथाय पारफेक्ट सेक्रिफाइस मानसिनि पापखौ दाउसा फारौ फुल दाउदै होनानै जोङो सुस्रानो हाया मानोना एग्जाम्पल हिसाबै जोङो बेखौ मिथिनो नांगोन जे फैसा खामायनांगौब्ला जोंनो फैसा नांग्रोगौ नंगौना नङा दिनै बेबादिनो दिनै नोङो मानसिनि पापखौ बुलि होनांगौब्ला दिनै मानसिनि पापखौ दिनै सुस्रानांगौबा दिनै मानसिनि नंथारगौ सेक्रिफाइस होनायखौ दिनै नांगौ होननानै इसोरा दिनै गावनि सेक्रिफाइसजोंनो गासै बुहुमनि मानसिफोरनि पापखौ उदांस्रि दिनै बियो होफैदों आरो जायफ्रा बिनि थिननायखौ लायो जायफ्रा बिनि फोरोंनायखौ मानियो बेसो गावनि पापनिफ्राय उदांस्रिखौ दिनै मोननो हागोन ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर अब्ला नाम्बार 4 रिजन आं नोंसोरनो फरायनानै खोनासंहोबावनि Jesus had to born for mankind to have a mediator माने जिसु ख्रिस्टआ जोनोम जादोंमोन दि सुबुं हारिया इसोरजों आरो मानसिजों मोनसे सोमोन्दो मेडिएटर खालामनो थाखाय जिसु ख्रिस्टआ बे संसाराव दिनै जोनोम जादोंमोन ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर दिनै जिसु ख्रिस्टआ इसोरजों आरो दिनै मानसिजों सोमोन्दो खालामनानै होयोनो कानेक्सन खालामनानै होयो कानेक्टर मेडिएटर होननानै दिनै इंराजि रावजों दिनै जोङो बेखौ मिथिनो हादों बेफोरनि थाखाय मानोना मानसिया पापआव गोग्लैनायखाय मानसिया इरायनो गाज्रि जानायखाय पापजों बुंफबनायखाय इसोरा सुबुं हारिनिफ्राय गोजान जाबायमोननो इसोरा बे संसारनि सुबुं हारिफोरजोंहाय सोमोन्दो गैलामोननो बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ गावनो स्वयं जिसु ख्रिस्ट जानानै मानसि महर जानानै गावनो इसोर जानानै जोनोम लाफैनानै मानसिखौ पापनिफ्राय उदांस्रि होनो थाखाय गावखौनो पारफेक्ट सेक्रिफाइस दिनै होनानै मानसिखौहाय इसोरजों सोमोन्दो खालामनानै होफिनदों इसोरनि दास आरो दासिफोर जों साफ्रोमबो दिनै बेखौ जोङो मिथिनो नांगोन बेनिखायनो गोथार बाइबेलावहाय गाहाम खौराङाव बेबादि लिरदों जहन 3:16 इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सासेल' सारि जानाय फिसाज्लाखौ संसाराव ओरैनो दान होबाय जायहा बेखौ फोथायगोन बियो जोबनो रोङै गोथां जिउखौ मोननो हागोन आरो जायफ्रा फोथायनाय नङा बियो जोबनो रोङै गोथां जिउखौ बियो मोननाय नङा बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों मानोना इसोरा बे संसाराव जिसु ख्रिस्टखौ हरबाय गावनि सासेल' बिसा महरै जायफ्रा बेखौ फोथायगोन बिसोरो आद्रि जायै बायदि बिसोरो हफायैफोर बादि ख्रिस्टनि अनजाग्रा लोगोफोर बेनिखायनो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमखौबो मिथियै मानसिफोरनि थाखाय मिथिहोनो थाखाय दिनै आङो बे भिडिअखौ दिनै लाबोदों आसा खालामो जायफ्रा बे भिडिअखौ नायबाय एसेब्लाबो गुसुङै मिथिबाय होननानै साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै आसा आरो भरसा खालामनानै आङो मिजिंथिहरबाय स' ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर स' हामबायसै आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनायनि थाखाय इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथों आरो नोंथाङा जुदि दासिमबो आंनि बे मोजां गाज्रि इउटुब चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जेन' बिदिनो गोदान गाहाम बाथ्रानिफ्राय मोनसे बाइबेलनि रावफोरखौ जोङो सोलोंज्लायनो हायो स' हामबायसै खुलुमबाय गोजोन्थों एसेनोसै